मा बुङो बेखौलाय? दा नै बिराद गिदिर बिफद जाबाय, बिफाबो थैबाय, फिसालाबो थैबाय आरो बिहामजोआबो। आंहा जि दिगदार जाबाय, इसोर भगबान मा खालायबावनांगौ। बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर, गलाघाट जिल्लानि आवजारगुरि गामियाव बिफा फिसा सानैनि जिउ खहा। बिसोरो माबोरै थैदों होनना बुङोब्ला आं खोन्थालांनि, ओमफ्राय भिडिअखौबो आङो सालायनानै होलांगोन, नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। दा मोनसे दैखराव दैया रानदोंमोन जाहैदों, बेयावहाय दै मेचिनबो होदोंमोननो। ओमफ्राय बे बिफाया बे दैखरनि दैया राननायखाय माबायदि रानदों होननानै मोनसे फाथै खाग्रा जांख्लाजों ओंखारलांदोंमोननो गाहायाव। दा ओंखारलांनानै मोनसे दैखरनिफ्राय ओरैबायदि गिख्रंथावना गेस ओंखारदों जाहैदों। दा गेस ओंखारनानै बिफाया माने जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादों जाहैदों। ओमफ्राय दा बिफानि जिउ गोमानायखौ नुनानै फिसालाया ओरैबायदि दुखु मोननानै माने आं आफाखौ बासायनो होननानै माने बियो दैखराव ओंखारलांनो नागिरदोंमोन जाहैदों बियो। ओमफ्राय दाने ओंखारलांनाय लोगो लोगो फाथै जांख्लाजों बेबो ओंखारलांनो नागिरनायावनो माने ओरैबायदि बिबो गाबज्रिबाय जाहैदों, आयै आं ओरैबायदि खर' गिदिंजोब्बाय, ओरैबायदि गेस ओंखारदों। दा बेफोरबायदि बुंनाय लोगो लोगो बियो माने गांला दैखर सिङाव बिफानि सायाव गोग्लैहैदों जाहैदों। दा जोबोद दुखुनांथाव। ओमफ्राय बेराफारसे माने बिनि मिसेसआ अखा नायब्लानो डक्टरनाव लांबावनांगौमोन जाहैदों, माने प्रेगनेन्सि आरोना। दा ओरैबायदि दुखुनांथाव, बिफा फिसा सानैबो जिउ गोमानो गोनां जाबाय आरोखि। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला आङो होलांनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। दैखराव दै गैया, सप्तासेनि बारा जाबाय, दैयानो गैया, साप्लायनि दैयाबो मोना। बेनिखायनो दैखराव दै एसे एसे जाबाय थानायखौ मटरजों बोखोनायाव मटराबो दैया बोबाबो फैयैखाय बै मटरावदि दै बोग्रा मोनसे लावथु थायोना मा होनो दैखर सिङाव, बेखौ बोराया नायनो थांदोंमोन फाथै जांख्लाजों ओंखारनानै। दा बेवहायनो नायनायावनो बोराया गेस ओंखारनानै गोलैनानै थाबाय। ओमफ्राय फिसालायाबो खामसालियाव दं, मा दुम होनखो होननानै नायनो थांबा फिसालाया आयै आयै आफाया थैबाय, आफाया थैबाय होननानै बुंनायखाय जोंबो खारलांजोब्बाय। जोंबो न' सिङावसो दंमोन बिहामजो गेदेरजों आंजों। ओमफ्राय नायबाय, ओमफ्राय थांनाङा आफा, बे गेस ओंखारदों खोमा, बेनिखायनो नोंबो थांनाङा होननानै आं हमथादोंमोन। आयै नों आफाखौ अना नामा, आफाखौ बासायनांगौ, हनै आफाखौ बोखांनांगौ होननानै फिसाया हाबलांनाया बिफाखौनो दाङैस्लाबनो मोनासै, रिङाव आधा हाबनायावनो आयलै गेस दं, खर' गिदिंजोब्बाय, हां लानो हाला, खर' गिदिंबाय, मेगनाबो नुला होननानै बे जांख्लाखौ हमथानो हायालासिनो होद दा खांग्रांलांबाय दैखर सिङाव, बिफानि सायाव गोलैहैबाय। बे बिफाखौ अननायनि थाखायनो हाबहैनानै बिफाजों समान थैफालांबाय। शिबम ब्रह्म, बिफाना निर्जन ब्रह्म। बिहामजोआबो गाबोननो आल्ट्रासाउन्ड खालायनायाव डिमापुर लांनो गोनांमोन, माने जन्म जागोन गाबोन, देहा गाज्रि, जोनोमनि थारिखमोन, बिहामजोआबो देहा गाज्रि नालाय। दा नै बिराद गिदिर बिफद जाबाय, बिफाबो थैबाय, फिसालाबो थैबाय आरो बिहामजोआबो। आंहा जि दिगदार जाबाय, इसोर भगबान मा खालायबावनांगौ।